फाइनालि बर' न'खर सफैबाय नै, बर' न'खर। बर'फोरनियाव मा मा थायो देखायनो नोंथांमोननो। अ बिथिं बायहेरायाव दङ आरोना, बायहेरायाव दंखायो मोसौ गलि। मोसौ गलिया बिदि आरोना बर'फोरनि बर' न'खर। दायो दङ खफ्रि, ओमफ्राय बे जाबाय नांगाल, जंगाल, मै, मै दांगुर नै बे दंजोबो आरोना। बिदि इन्जुराव आलना दोनोमोन जाहैबाय गोदो गोदाय। ओमफ्राय नैथिंजाय दङ दैखर। जोंना मादैया थोरसिफोर सुगासिनो दङ। बे दङ दैखर। बिथिंजाय दङ नै दैहु, दै खावग्रा बाल्थिं दङ आरोना। ओमफ्राय इथिंजाय दङ खिखरसालि, खिखरसालि दङ आरोना। ओमफ्राय इथिं मा न' दङ, सौरा न'। बे जाबाय सौरा न' आरोना। नै बिदि आलायना दोनो आरोना, सुनै सुनै दोनग्रा नैबे जाबाय हासिब, सियार, खाम, सिफुं बायदिसिना दोनदों आरोना बेवहाय। नै सौरा न' बे जाबाय। ओमफ्राय नैथिंजाय बाथौ दं आरोना, बाथौसालि, बर'फोरनि बाथौ नै। ओमफ्राय बिथिंजाय न'मा न' दङ, न'मा न'। ओमफ्राय मिथिया हेसाक, गोदोनि गोदोसो नुयोमोन, आथिखालाव नुनो मोनला। मादैमोना हाबनो मोनगोन ना इहाय? मिथियाना? सेन्देलखौ खुनानै न'आव हाबनो हाबजागोन, सेन्देल खुनसै। मानसि दं नामाथाय? अ दै बथल, मानसिफोर थादों खोमा। नै बेफोरबायदि आरोना बर' न'खर। बहाय दङ नै मा हेन्दो, संबोराइ संबुरि माइनाव दोन खुबिर, नै बिदि बावनाय आरो मा हेन्दो बायदिसिना दङ। इसोर दायो नायबाय आं बेखौ सिङावहाय। ओमफ्राय नैथिया हासिब, हासिब ओमफ्राय दारा बनाय जिरायग्रा आरोना। बे जाबाय मानसि जिरायना थानो हागोन। ओमफ्राय लादों न'मा न' बे जाबाय, बे हाबखांबाय नायबाय आङो। ओमफ्राय नैबे जाबाय बेयाव दङ आफा लावखार गसाइ दंनो, बरमानि बिहुसरि दं नै इथिंजाय। ओमफ्राय इथिंजाय दङ नै बे जाबाय हिसान दानायाव बाहायग्रा दाङा नाथा नाम होदो बावहाय। नै दाङा नाथानो बे जाबाय दाङा नाथा। बाख्रियाव आलदा दोनदों आरोना। बाख्रि मा मा दङ, मा मा दङ नोंथांमोननो देखायगोन आङो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे जाबाय मोख्रा खर' नाम होदो नै, बे जाबाय मोख्रा खर', सेरेब सावनायाव बाहायो नामाथाय बेखौ। ओमफ्राय निसे दङ मा बेलाय आबाय दांगिनो, आबाय दांगि बे जाबाय। ओमफ्राय नैबे जाबाय सुलाबारि, सुलाबारि नाम होदो, हुलाबारि ना मा होनो, जों एक्सुवेलि हुलाबारि होनो आरोना बेखौ। ओमफ्राय बेवहाय नाम होदो सुलाबारि, बे जाबाय सुलाबारि। ओमफ्राय माखासे दंबायो नै हिसान दानायाव बाहायग्रा नामा बेयो, नो हासुंनो, नो हासुं हिसान दानायाव बाहायो बेखौ, नो हासुं। ओमफ्राय इथिंजाय दङ बे जाबाय गनसि आरोना, बेखौबो हासिब दानायावनो बाहायो, बेखौबो सि दानायावनो बाहायो आरोना गनसि। ओमफ्राय नैबे जाबाय सेवारि, सेवारिबो दं। ओमफ्राय नैथिंजाय बोरसि नामाथाय इयो, बोरसि दं। बे जाबाय बान्दारि कुमारि बावनाय। ओमफ्राय नै बेवहाय दङ हाथुरा, बे जाबाय हाथुरा। ओमफ्राय नैबे जाबाय मामोनथाय, बेवहाय नाम दंना गैया, नाम दं नाफाम हासुं। बे जाबाय नै गाइस, बे जाबाय नाफाम हासुं, बर'नि मेन गोथाव ओंख्रि एबा जाग्रा मुवाखौ बेवहाय सोनाय जायो। ओमफ्राय नैबे जाबाय दाउ गनाय, दाउ गग्रा जाबाय नै बे दाउ गयो आरोना, हांसो बायदिसिना। एक्सुवेलि हांसोआ बांसिन बावहाय गयो, दाउआ खाथाख'आवसो थायो। एक्सुवेलि खाथाख' दंना गैयाथाय। ओमफ्राय नैबे जाबाय नारजि, नारजि दं नै बेवहाय। ओमफ्राय नैबे खासि, सान्द्रि, खन्था, खन्था गुसुं नै, नैबे जाबाय खन्था। बेजों हाग्राखौ एरखुयो आरोना। बे जाबाय हाग्रा एरखुग्रानि गाइस। बेखौ जाहैबाय बर'आव खन्था गुसुं बुङो, खन्था गुसुं, खन्था गोलावबो थायो एक्सुवेलि। ओमफ्राय नैबे जाबाय हासिब, सान्द्रि। ओमफ्राय नैबे जाबाय, बेखौ मा नाम होदोथाय? बे जाबाय बावखा होनो, बावखा सुलाबारि नाम होदों। बेजों एक्सुवेलि गोदोनि दिनावहाय माइ बायदिसिना बाननाय एबा एक्सुवेलि बावहाय मैगं थाइगं बानग्रा बिदि एक्सुवेलि माबा मोनसे थायोमोन आरोना। बिदि बाननाय गोबां नुयोमोन, आथिखालाव नुबांनो नागिरला। ओमफ्राय नैबेथिं दङ, बे जाबाय लावथाइ। नै लावथाइ गाइस, बियो जानांगौ जुमाय हायखांनायाव बाहायग्रा लावथाइ नाम होदों। बावहाय जुमाय हावखांनायाव बाहायो खोमा बेखौ, लावथाइ जाहैबाय बियो। ओमफ्राय नैथिंजाय दङ बाथा होनायनो, नै बोरसि बाथाबो दङ। दायो फाइनालि नै गाइस बोरसिबो मोननो हागोन, बाथा दङ नै। गासिखौबो बुथुमदों, गासिखौबो कालेक्ट बानायदों आरोना, जोबोर मोजां। नैबे बाथा दङ। ओमफ्राय बिथिं हुकेन सुकेनबो होदों, हुकेन सुकेननो एक्सुवेलि हुकेन बुङो बेखौ, हुकेन आरोना, सुकेनबो नाम होदों बावहाय, हुकेन होनो बेखौ जोङो होनो आरोना। ओमफ्राय थिं मा दंबायो? बेयो जाबाय जानथा। नैबेथिं दङ जानथा, जुमाय सरनायाव बाहायो आरोना बेखौ। बे जाबाय जानथा, जुमायाव ओरैजाय सोबाय, ओमफ्राय नैबावहाय नैबेजों हावखांबाय आरोना। नैबेजों हावखाङो नामाथाय, ओरैजाय बे गेजेराव सोनानै होयो। नै बे जाबाय जानथा आरोना, एसे गोजाननिफ्राय लानाय। ओमफ्राय नैबे जाबाय लावथाइ। एक्सुवेलि बेखौ जुमायाव ओरैजाय सोमबाय, सोमनानै ओमफ्राय बेनिफ्राय हावखाङो नामाथाय। एक्सुवेलि नैबे जाबाय लावथाइ, जुमाय हावखांग्रायानो जागोन ना बेयो। नै ओरैजाय सोबाय, ओरैजाय हावखांबाय आरोना ओरैजाय। एक्सुवेलि भिडिअ नुदोंमोन आंबो, बेखायनो एसे आइडिया मोनबाय आरोना। सिखा, सिखा खंखायनो नै हाग्रा दानग्रा, बे जाबाय बारिनि हाग्रा एवग्रा सिखा खंखाय। ओमफ्राय बिथिंजाय दङ फाथो सिनानि आरोना, इयो फाथोनिफ्राय बानाय फाथो सिना। बेजों मोसौ फागा बानायो नामा, मोसौ फागा बायदिसिना बानायो बेजों। ओमफ्राय मोनसे दङ मा बायथाल, बायथाल नङा, बायथाल माबा माबि दाननायाव बाहायग्रा आरोना, नांगोल जुंगाल दाननायाव बाहायो बेखौ। एक्सुवेलि बायथाल होनना बुङो, एक्सुवेलि जोङो बेखौ बायथालि बुङो, बायथालि बायथाल नाम होदों। ओमफ्राय बिथिंजाय दंबायो माखासे गाम्बारि खामफ्लाय, बे जाबाय गाम्बारि खामफ्लाय। ओमफ्राय माखासे दं, मा मा दङ नोंथांमोननो देखायलांगोन आङो। नैबे जाबाय बेवहाय मा नाम होदोंथाय? खन्था गोलाव। नै बे जाबाय खन्था गोलाव, नै खन्था गुसुं दंमोन। नैबे जाबाय खन्था गुसुं, ओमफ्राय नैबे जाबाय खन्था गोलाव। बेजों न' बानायनायाव एक्सुवेलि हाखर जावग्रा आरोना। बे जाबाय नै ओरैजाय हाखर जावग्रा, बेजों हाखर जावनानै न'नि खुन्थिया एबा बायदिसिना खुन्थिया गायसननो हायो। नैबे जाबाय खन्था गोलाव, खन्था गोलाव। ओमफ्राय नै जाबाय खन्था गुसुं, बेजों हाग्रा सिननायाव बाहायग्रा, हाग्रा एरखुनायाव बाहायग्रा आरोना बे जाबाय। ओमफ्राय बिथिंजाय दङ गायहेन उवाल दङ आरोना, जाबाय गायहेन, बेखौ गायहेन नाम होदों। गायहेनानो एक्सुवेलि जोंबो गायहेनानो बुङो। ओमफ्राय नैबेयाव दङ उवाल, बे जाबाय उवाला, जोंबो एक्सुवेलि उवालानो बुङो। ओमफ्राय दायो देना नायनोसै, नै दंखायो, नै फिथा देनोमोन खोमा, दायो देना नायनोसै। नैहाय देखायनो हागोन दा, देखायफै एसे। नैबेयावहाय दंखायो आरोना, फिथा देनायमोन खोमा, नै उवाल गायनोसै दानिया, आं देनोसै दायो, देनोसै दायो। देना नायबाय, नै मोनबायबो आरोना। एक्सुवेलि मोनखानाय सोरबा देनानै गालांबाय आरोना, मोनखानायखौ दोनदों। ओमफ्राय नैथिंजाय दङ एम्फौ, बे जाबाय फिथोब, एम्फौ फिथोब, एम्फौ फिथोब माने एम्फौ फिथोब फिसिग्रा आरोना। बे जाबाय नै इन्दि बिलाइ, बे जाबाय आदार, बेखौ मा होनोमोनलाय? इन्दि बिलाइ, इन्दि बिलाइ होनो ना, इन्दि बिलाइ। ओमफ्राय बे एम्फौ फिथोब होनाय दोनदों आरोना। एक्सुवेलि फिथोबा बे एम्फौनि थोबनायखौसो होनो फिथोब। ओमफ्राय एम्फौ थोबनाय, एम्फौ फिथोब लिरदों आरोना बावहाय मिथिनायनि थाखाय। बेखौ जाबाय इन्दि बिलाइ होनो। ओमफ्राय मिथिनाय दंबायो ओरैजाय नैबे मा होनखो जांख्ला, बाख्रियाव गाखोलांग्रा मा नाम होदोंथाय? इखो नाम होआखै। जांख्ला ना सिरि? जांख्ला सिरि आरोना, जिखि जाया बाख्रियाव गाखोनो थाखाय बेखौ होनाय जादों। ओमफ्राय निस्सय दङ फल', एक्सुवेलि नैबे जाबाय फल' आरोना, ना जोबनायाव बाहायग्रा। ओरैजाय जोब्बाय, एसे गोजाननिफ्राय लानाय नाखौ जेनेबा नुबायना, ओरैजाय जोब्बाय। ओमफ्राय आखाइजों ओरैजाय हमहरबाय आरोना नाखौ, नैबिदि आं एगजामपोलबो होबाय। बे जाबाय फल' आरोना, ना जोबनायाव बाहायग्रा। इजियाव बुजिनायनि हिन्सखौ होनो हाखाबाय ना एगजामपोलखौ। औ, ओमफ्राय नैथिंजाय बाख्रि, बाख्रि लिरनाय दङ। बाख्रिखौबो देखायनि, बाख्रि सिङाव मा दङ ओरैजाय सिङाव देखायहरदो, सिङाव मा मा दङ, मा मा दंथाय बाख्रि सिङाव? माइ दोनदोंमोन। माइ दोनदोंना, माइ दोनदों नै। बाख्रियाव। ओमफ्राय जेबो गैया बावहाय। दासान्दि माने गोजान गोदानसो नालाय बाख्रियाबो। माइआबो एसे दं। ओमफ्राय नै बे जाबाय खासि। खासिखौथ' नोंथांमोना मिथिखायो। बे जाबाय माइ हाग्रा, ओरैजाय माइ हाग्रा बायदिसिनाखौनो हानो हागोन आरोना खासिजों। बे जाबाय खासि। ओमफ्राय नैथिंजाय दंबावो माखासे। बे जाबाय लावथाय। लावथाय। थख्रानो लावथाय थख्रा। नैबे जाबाय एक्सुवेलि लावथाय थख्रा आरोना बियो। ओमफ्राय बेखौ हाफ्लंनानै बेहायबो माबा बायदिसिना दोनग्रा बानायनो हायो। ओरैजाय हाफ्लंबाय, ओरैजाय खथा, ओमफ्राय सिङाव बायदिसिना दोननायनि बेब'स्थाबो खालामनो हायो आरोना। बिराद मोजाङै जाबाय लावथाय थख्रा, लावनि लाव थख्रा आरोना लावनि बे जाबाय। ओमफ्राय एसे दंबावो, मा बियो बेयाव नामाखै। गोदो गोबां केरासिन मोनोमोन आरो दा जोंनियाव, ओमफ्राय आथिखालाव केरासिन मोनबांला। बे जाबाय केरासिन सोग्रा, आन्दाजाव बे नाम होनाय जायाखै आरोना। गिलानलाय। गिलान आरोना, बे जाबाय गिलान फिसा, केरासिन सोग्रा जानांगौ बियो गोदोनि। आरो दंबायो, मा मा दङ? आरो सेन। बे जाबाय मा दङ, फानायाव इन्दि खुन्दुं फानग्रा, इन्दि खुन्दुं फानग्रानो बे इन्दि जाबाय नै। फानग्रा। फान्देव नाम होदो बेखौ। नै एसे गोजाननिफ्राय देखायलाय गासिबो नुनाय बायदि। बे जाबाय फान्देव जाहैबाय, इन्दि खुन्दुं फानग्रानो। इन्दि खुन्दुंखौ बावहाय फानो जाहैबाय। बोरै फानोथाय? एक्सुवेलि आंबो बेखौ गोदान मोनदों। मिथिबाय आं। गोदान मोनदों एक्सुवेलि, नुफेराखैमोन आरोना आङो। फान्देव नाम होदों। बे जाबाय फान्देव, ओमफ्राय इन्दि खुन्दुं फानग्रा आरोना, इन्दि खुन्दुं फानग्रा बे जाबाय। ओमफ्राय बिथिं माखासे दंबायो। बिथिंजाय दङ रयना। रयनाखौ देखायनि आङो, मायाव बाहायो बेखौबो नोंथांमोननो खिथागासिनो। नैबे जाबाय रयना आरोना। बे रयना होदो, रयनायानोखा एक्सुवेलि जोंबो। बिथिंजाय दङ फाइनालि, बे जाबाय सेन, ना हमग्रा सेन आरोना। नै एक्सुवेलि बोरैजाय नाया हाबो आरोना, बोरैजाय नाया हाबो दायो देखायनि। नै बे जाबाय सेन, ना हमग्रा आरोना। बेखौ एक्सुवेलि ओरैजाय सायो, ओमफ्राय नाया बे सिंजों हाबो आरोना, बे सिंजों। ओमफ्राय थिंबो बानायनो हायो, एक्सुवेलि मोननैबो बानायनो हायो आरोना, दावनायनिबो एक्सुवेलि हाबनायनिबो। हाबनायनिबो। मोननैथिंबो बानायनो हायो। नाया ओरैबो हाबगोन, ओरैबो हाबगोन आरोना। बे जाबाय सेन। अ ना बख'ग्राया नैथिं दङ नै। ना बख'ग्रा इथिं दङ आरोना। ओमफ्राय बेखौ ओरै होथेयो सानाय टाइमाव। सानाय समाव इदि माने मा होनो जि मा जाबोर जाबोर मुख्रा होथेनानै माबायो। ओमफ्राय जेब्ला बख'नो बेखौ बख'नानै ओरै लखबसिगोन। लखबसिगोन। बे जाबाय सेन। नैथिंजाय दङ बेदा। बे जाबाय बेदा आरोना। बे जाबाय बेदा आरोना। ओरैजाय नैथिं हमनानै जाब्रा बोग्रा, फोथाराव, आबाद फोथाराव जाब्राखौ बोग्रा आरोना। बे जाबाय नैथिं मोसौ खाबाय, ओमफ्राय बोबाय आरोना। बे जाबाय बेदा, जाब्रा बोग्रा। ओमफ्राय बिथिंजाय दङ बेबो हासनि। एक्सुवेलि बेजों आखाइजोंनो बाहायो आरोना, ओरैजाय बोनानै। बेखौ बुङो हासनि, जाबोर बोग्रा बेबो। बे जाबाय हासनि। ओमफ्राय बिथिंजाय दंबावयो दाउ गन्द्रा। दाउ गन्द्रा मा मा दङ सिङाव नायनोसै। नै दाउ गन्द्रा। ओमफ्राय बिथिंजाय दङ दाउ। दाउख'। बे जाबाय दाउख' आरोना, खाथाख'। एक्सुवेलि जों खाथाख' बुङो बेखौ। ओमफ्राय दाउख' नाम होदो। दाउबो दं नै, दाउआ मासे दं आरोना, देखायनो थाखाय दोनथारदों। बे जाबाय खाथाख'। ओमफ्राय नै गाखोनो थाखाय बेखौ होदों आरोना, दाउआ जाहाथे बेजों गाखोलांनो हायो, बेफोरबायदि होना दोनदों। ओमफ्राय बिथिंजाय बायदिसिना बनफोर दङ आरोना, बन दोनग्रा नै बैसां बानायना दोनदों। ओमफ्राय नैथिंजाय दङ बन जाबग्रा। बे जाबाय बन जाबग्रा आरोना। ओमफ्राय नैथिंजाय दङ लाङि। नै बे जाबाय लाङि आरोना, ना साग्रा, मिथिखायो बयबो बांसिनानो। ओमफ्राय नैथिंजाय दंबावो, बे जाबाय सानदांगा। नै सानदांगा आरोना, बायदिसिना सालिनो माबा माबि दोननो थाखाय बे जाबाय सानदांगा। ओमफ्राय नैथिंजाय दङ रुवा, बन सिनग्रा। नै बे दोनग्रा आरोना, बन सिनग्रा, जेनेबा ओरैजाय बिदि आरोना, बन सिनग्रा। बे जाबाय रुवा, बयबो मिथिखायो। एक्सुवेलि जोंबो रुवा होनो। रुवा होनो। रुवायानो बेयो एक्सुवेलि। ओमफ्राय मोनसे दंबावो बायदिसिना जेखाइ खबाइ। नै जेखाइ बे जाबाय, ओमफ्राय नै खबाइ, नामा एखेयानो। बिदि बुंनाय जायो आरोना, जों ओरैजाय ना गुरो, मिथिखायो बयबो। ओमफ्राय मोनसे दङ बेयो मा मोनथाय? बेबो एक्सुवेलि ना लाग्रा आरोना। बे जाबाय ना लाग्रा। ओमफ्राय बेयो मा नाम होनोथाय? बे दङ खबाइ। खबाइ बे जाबाय नै खबाइ खारा आरोना, खबाइ खारा नाम होदों बावहाय। नै बे जाबाय खबाइ खारा। ओमफ्राय मोनसे मा दंबावो जेबो गैला। नै बावहाय मोनसे नोजोर होनो गोनां बुस्थु दंबावो। बे जाबाय फाथोसिना आरोना, फाथोसिना, बन सुनो हायो बेजोंबो। ओमफ्राय दायो दङ नैथिंजाय मा होदों, मादुरा, मावादुरा। नै बेखौ होदों मावादुरा। बे जाबाय ना बोग्रा आरोना, मुस्रि, ना बोग्रा मुस्रि आरो। नै बावहाय गुलि होनाय दङ, आं देखायनि। नै। बोलि होनाय दं आरोना। बे जाबाय ना बोग्रा, बेखौ होनदों मावादुरा नाम होदों नै बेवहाय। बे जाबाय मावादुरा जाहैबाय। ओमफ्राय बिथिंजाय आरो मा दंमोन? बिथिंजाय जेबो गैथ'ला। बिथिंजाय हासिब, नैबे जाबाय मा होनोमोनलाय? अ बे जाबाय जिगाब बुन्था। जिगाब बुन्था। माने मोसौनाव जेब्ला थाम्फै अरो अब्ला जिगाब बुन्था सानानै नैबेयाव अर लगायनानै उखुन्दैखौ होयो आरोना मोसौनियाव। बे जाबाय जिगाब बुन्था होनो बेखौ। बे नाम होनाय गैया एक्सुवेलि, बेखौ जिगाब बुन्था बुङो। ओमफ्राय बेखिनियानो बेवहाय। ओमफ्राय नैबेवहाय गाहेन दं आरोना थिखोना दोननाय। ओमफ्राय एसे मा न' दङ बेखौबो देखायनि। ओंखाम संग्रा न'। संग्रा न'। बे जाबाय ओंखाम संग्रा न', बे जाबाय ओंखाम संग्रा न' आरोना। ओमफ्राय नै बेवहाय दङ, बे जाबाय गनद्राय थांगोन आरोना। ओमफ्राय बिथिं जिरायग्रा मासि दङ। ओमफ्राय बिथिंजाय मादैमोन दङ सिङावहाय, मा मा खालामदों नायनि आरोना। नै मादैमोना सामब्राम हादो। बे जाबाय ओंखाम संग्रा न'। ओंखाम संग्रा न'। ओंखाम संग्रा न', बे जाबाय ओंखाम संग्रा न'। मा मैगं हादों मादैयालाय? आं पियास हादों। पियास हादों जोंहानो, पियास। संनो बानलु सावदों। बानलु सावदों। ओमफ्राय बिथिंजाय मादैया मा खालामदों? आंहा नै दाखोर दाला बोस्रांदों। अ, दाखोर दे। दाला सिबस्रांदों आरोना। सिबस्रांदों। बिदिनो बायदिसिना न'आव दं आरोना। न'आव मा मा दङ देखायनि, सिङाव ओंखाम संग्रा न'आव मा मा थायो देखायनि आं दानिया। हाबफै हाब हाब हाबखादों बथलखौ दै बायदिसिना। लोंनानै फुदुंदों। नै दै फुदुंदोनो बथलाव मादैया। बिदिनो बायदिसिना संख्रि बानलु दं आरोना। बियो लावथाय थख्रा। नै आं दानि होनदोंमोन ना लावथाय थख्रायाव माबा माबि दोननो हायो होननानै। मा दोनदों बावहाय? संख्रि बायदिसिना दोनग्रा आरोना, दोननो हायो आरोना। दोनग्रा गोदोनि बर'नि नियम बियो। लावथाय थख्रा होनो। लावथाय थख्रा, ओं। नोंसोरो ओरै थांनानै बैजों गामि दंना थिं? बे काबादि फुटबल गेलेग्राफ्रा जों लागो बै दांगार खुथियावसो थाजोबदों फोथाराव। अ। औरै साहा सा साइड। ओरैसो मानसिया। अ मादैमोना बहानि? बेनो गामिनि। बे बेनिनो। गामिनिनो। अ आदसा। जोंना बै नुहुरनाय गामिनिनो। अ। आन्सलिकनि जाबाय। बे जोंनि धोरोमनि गुदि बाथौनि मानसि जाबाय जों। अ, बाथौ धोरोमनि आरोना मादैमोनाबो। बहाय दङ? दानना दं। दन होदो। ए दान जानांगौमोन एक्सुवेलि, दान होनाय जानांगौमोन आरो। ए दन नाम होदों बाथौसालि आरोना। बे जाबाय बर' न'खर आरोना। बे बाथौसालियाव मा मा थायो नोंथांमोना नायदो। नै बिथिंजाय माखासेबो दङ, हाथा जोला दं जाहैबाय। ओमफ्राय बिथिंजाय हाथा जो, नै बेफोरबायदि गोदोनि नेमखौ बानायना दोनदों आरोना बावहाय बाथौआवहाय। नै माखासे नाम होनाय दङ बाग्रा जानो। आरो बे जाहैबाय गुदि बाथौ। नैबे जाबाय गुदि बाथौ आरोना। नै बे जाबाय हिसानसालि आरोना। हिसानसालिनि मा मा थायो बेखौ नोंथांमोना देखायनो नागिरदों। दायो आंजों लोगोआव दङ मादै दं आरोना। मादैया बहानि होनदोंमोन? आङो दतमा आन्सलिकनि, क'क्राझार डिस्ट्रिक्ट। दायो मादैया खोथागोन हिसान दानायाव मा मा आगजु बाहायो बेखौ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों। दानायाव थाथ नांगौ, साल गान्दै नांगौ, जेवारि। बे जाबाय नै मोनसे बे मोनसे खोथाबानो जाबाय। थार। बे जाबाय थार। बे गान्दै। गान्दै। नैबेबो गान्दै। नैबे सोरखि बै सोरखि, थाङा ना दाङा बेहाय नाथा। खुन्दुं फानो बेहाय आरोना। खुन्दुं फानगोन। खुन्दुं फानगोन। बैजों मुस्रा सागोन। बेजों मुस्रा आरोना। बेजों नैबे जाबाय जेन्थोर। जोन्थोर। ओमफ्राय नैबे जाबाय ओमफ्राय मा बे नाम होदों नैबे? गरखा सि बे जाबाय गाग्रा। गरखा सि गाग्रा आरोना। जे औ बेखौ बाहाय ओरै सोबाय दा। ओरै सोबाय, ओरैहाय सोबाय, बे दाबाय। दाबाय आरोना। बे जाबाय बेहाय गाग्रा। गानानै औ। ओमफ्राय बिथिंजाय मा दङ? नै बाहाय माखु दं। माखु नै। बे बिथिं ओरै खाथियाव लाबोलाय। बे लांदोंसोगोन माखुखौहाय। माखुआ सिङाव थाबाय खोमा ना? माखौ गैया नामाथाय? माखु बाव सिङाव ओरै थाबाय आरोना। गैया। ओमफ्राय नै मोनसे दं बे। बेयो नैबेनिनो बुस्थु। नामखौ नाम बेखौबो बे जाहैबाय थार आखाइ। थार आखाइ। बे जाबाय थार आखाइ आरोना। बरना खिथाना होदो मादै। एसे माबा खाना दोनदोंना, एसे उसुबिदा अ जादों। बे थार आखाइ। मा होनो बेखौ? थार आखाइ। माने इयो मा इखो जेनेबा माखौ बोनायमोनलै नै इयो? बाहाय माखु दोननानै माखु बोनाया। अ। ओमफ्राय बिथिंजाय दङ नै बेयो मा? बे जाबाय मा? ओरैनो आगरनि नोरै बोखोग्रा। बोख्लायग्रा बे ओरैहाय। नाम होनाय जायाखैना इहाय? ओमफ्राय नैबेखौ मा होनो? बेयो बे बेलाय बेबो नैबे नो बोखोग्रा आरोना। गरखा औ। बै गरखानि ओं। बोखोग्रा। गरखा गाबा आप डाउन जानाया। साया ना माबा होनो बेखौ? ए। मा होनो? साया। मा? साया। साया। नैबेखौ साया नाम होनाय जायाखै आरोना, अब्लाबो साया होनो। बिसोरो माबा ओमफ्राय मोनसे दङ। फैयाखिसै नालाय नाम होनाय जायाखै। ओं। ओमफ्राय नैबे जाबाय साल खुन्था। ओं। ओमफ्राय नैबे मोनसेखौ मा होनोमोनथाय? बेखौ मा होनो? बान गोजा। बान बान गोजा। गोजा, औ। बे जाबाय ओइथिं नाम लिरनाय बान गोजानो। एसे फोराननानै दोननो मानसिफ्रा दिगदार जायो। नै होनाय दङ, बे जाबाय बान गोजा जाहैबाय। लिरदोंना इयाव? बे जाबाय बान गोजा। औ, बान गोजा लिरनाय दं दे। नैथिंनो दङ ओइनै जेब्ला फुथुल। दायो अब्ला बेखौ एसे खाथियाव लाबो। फुथुल होनो बेखौ। अ फुथुल। जेब्ला दायो अब्ला फुवारो आरोना। नै बेखौ। दाद खालामबाय राफोद। बे ओरै ओरै नारबा बेयो औ। दाद जाबाय आरो। दाद जाबाय आरो। आदसा। गोरा जाबाय आरो माने ना। मा होनो फुथुल, बे जाबाय फुथुल आरो ना। नैबे नालाय बेखौ मा होनगोनथाय? बेयो फिगार। फिगार, बे जाबाय फिगार आरो ना। फिगार। ओमफ्राय आरो एसे नैबेयो मा होनो रास ना बे मा? गनसा। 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 आगर गनसा। गनसा, आगर। गनसा नै ओमफ्राय बै सिंनिया मा नाम होनोमोनलाय नै बेयो? गुना। खाथिया, गुना। नैबे आगरनि जाबाय गुना। आगरनि गुना। ओमफ्राय नैबे जाबाय गनसि। गनसि। गनसा। बे गथाया बौदांगि। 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 गथाया। अ गथाया बे नै। मोनसे गथायानो। मा होनदों बौदांगि। बौदांगि औ। नै बे जाबाय बौदांगि जाहैबाय, नैबे गथा होयोना सिङावहाय। अ। बे जाबाय बै माबा नोआ गोग्लैनायनि। अ आदसा, नोआ आदसा। गोग्लैनायनि। गुवार जायोना। गुवार जायो। दानिया जाबाय बेखिनियानो इसान दानायाव जोङो बेखिनिखौ बेनो मोननो हाबाय आरो ना। बर'नि। मादैयाबो खोन्थाना होबाय क्लियारै। एसे आदैयाबो दङ आरोना। आदैयाबो खोन्थाना होफाबाय। आदैया बहानि? आं ओरै सेरफांगुरि थिंजाय। बेहा गसाइगाव जिल्ला गोलैबाय। गसाइगाव। जिल्लानि आरोना। गसाइगाव माने माबानि क'क्राझारनिनो गोलैयो आरो गुदि ना। बाथौनि मिरुनि अ। जानागुरु जाबाय। अ मेन माने माबानि सेन्ट्रेल दिउरि बायदि जायो। अ, अ। होमबा बाथौनि सोमोन्दै एसे आदैया फंनैसो खोन्थानो हागोन नामा? फंनैसो खोन्थानां। बाथौनि सोमोन्दै। नैबाव थानांगौ।